माने जोंहा नैबेयाव आम्बागाव दखरानि दानथामारि जथुमा सन्मिलन जागोन जोंनि नैबे गलमा बाप्टिस्ट मण्डलियाव फैबाय थानाय मे दाननि 10 आरो 11 अक्ट'खालि बिनिनो थारमाने खामानि मावदों आरो नै दिनै नैबेयाव थारमाने जोंहा फिल्डआ थारमाने गाहायमोन नालाय अखा हाबा दै थायो बेनिखायनो दिनै बेखौ जोङो हा खोदों बेनिफ्राय आरो बिदिनो माखासे कम्पाउन्डफोरा जोंहा बिराद हाग्रा जाना दङमोन दैज्लां बोथोर नालाय दानबाबो माने दानख'नोनो हाया कलम होनाय बायदि जायो ओरैबायदि रज'यो हाग्राया दा नैबेफोरखौनो नै हाग्रा दानदों आरो साफा खालामदों नै बिथिंनो आदामोना बेनिफ्राय जोंना नैबेनो जागोन सन्मिलननि पेन्डेला नैबेनो जागोन आरोना दा नै बनायजेनबाय समाबो बारा गोबाव गैला नालाय दिनै 26 तारिख जाबायानो ना जोंहा प्रग्रामा जागोन 10-11 जागोन आरोना नेथिनो गोदैना लायबावदों मालाय नारिखल जानोसै जों नै नारिखल नैथिनै जोंहा गलमानि सोद्रोमाफोरानो खामानि मावग्राफोरानो जोंहा बिथांमोनानो जोंनि गलमा मण्डलिनि सोद्रोमा आरो नै मेम्बार गासै जोंनि गलमायाव 63 फेमिलिफोरा दङ आरोना गासै 63 फेमिलिनि गेजेराव जोंहा दिनैनि बे खामानियाव बाहागो लानो हादों मथा मथि 25 खरसोआ बाहागो लानो हादों आरो 25 जनसोआ माने गलमायाव गोबां साकरियाल न'खरफोर दङना बिथांमोना थारमाने सम होनो हाया आरो सोरबा साकरियालफोरा हानाय बायदियै हाजिरा हमनानै हरदों ओमफ्राय माखासेफोराथ' आरो मा होनना बुङो सोरहाबा बिदिनो मालिक गैया बाहेरायाव थायो बिथांमोन बायदिया बाहागो लानो हानाय जायाखै आरोना अब्लाबो थारमाने जोङो जेबो साननाय गैया जोंनियाव जायनो सम मोनो बेनो मावफैनांगौ नैबेखौ जोङो आसा खालामो आरोना नै बिथिंनो माखासे खामानि मावबाय थादों नै बिथिं हाग्रा दानदों नै मेचिनजों आदै दानना हो नै बिथिंनो हाग्रा दानदों नै मेचिनजों हाग्रा होबाय जाहाथे हाग्रा दानग्राया माने हाग्रा फिसा फिसाखौ मेचिनजों दानबाय जेखौ मेचिनजों दाननो हाथावना ओमफ्राय आरो मेचिनजों दाननो हायि गिदिर हाग्राखौ मानसिजों दानबाय आरो जोंहा माने गेरजा न'खौ जोङो दासिमबो नुफुंनो हायाखै नै जोंनि गेरजा न'आ नैबेनो इसोरखौ खुलुमसालि न'आ बिदि आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय गेस्ट हाउस बनायदोंमोन नैबेखौबो कमप्लिट खालामनो हायाखै जोङो दासिमबो कमप्लिट जानानै दङ बेखौ माब्लानि समाव कमप्लिट खालामनो हागोन बेखौ बुंनो हाथ'ला आरोना नाजादों कमप्लिट खालामनो थाखाय आरो नै बिथिं नै जोंहा दङ नै बिथिं जायगा साफा खालामबाय थादों नैथिंबो अन्थाइ साइड खालामदों नै बिथिं जोंहा गलमानि इयुथनि दैदेनगिरि बिथां उइलियाम बसुमतारी बरायबाय बिथाङानो थारमाने इयुथखौ दैदेनो आरोना जोंनि गलमायाव आरो बिथाङा सासे सिंगार दै मेथाइ खनगिरि मोजां मेथाइ खनो बिथाङा जुदि सोरबाफोर बिदि स्टेज प्रग्राम खालामोब्ला बिथांखौ लिंहरनो हागोन आरो मेथाइ खननो थाखाय बिथाङा गस्पेलबो रोजाबो आरो बिदिनो मा होनना बुङो रमान्टिकबो रोजाबनो हायो आरोना बेनिफ्राय इमसनेल गित गायनायाव ट्रेजेडि गित गायनायाव बिथाङा बिराद मोजां गायनो खननो हायो आरोना नायनानै लादो नोंथांमोना मोजां नायनानै ला उइलियाम बसुमतारी नामा ओमफ्राय नै बिदि जा कमल भाई नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय थायो आंनि चेनेलाव बिथांखौ खिन्थु इन्टारेस्ट दै मानसिया सामफ्रामबो मिनिनायल'सो नुयो बिथांखौ खिन्थु दुखु होननायानो गैया आरो बिथांनि जिउआव ओरैबायदि गोसोआव थारमाने दुखु थाबाबो दुखुखौ सायाव दिन्थिया आरो रंजानायावनो थायो आरो थिगानो ना थिगानो ना दे
नैबे जा सालथे बिमललै बिथाङा जाहैबाय जा माबानिमोन धेमाजिनिमोन बिथाङा उदालगुरियाव दा जोंनि गलमा मण्डलियावनो बिथाङाबो मेम्बार जाफैबाय एक्टिभ मा होनना बुङो जोंनि बेयावनो थाफैबाय आरोना जोंजोंनो बाहागो लायो बिथाङाबो नै दा ओजोंहाय धेमाजिखौ माने दोनबोथ'बाय आरो उनाव थांफिननाय जागोन ना मा जागोन बेखौ मिथिथ'ला बुंथ'नो हाला दा बर्थमान बेयावनो आरो उदालगुरि गलमायावनो आरो बिथाङा नै जानानै खामानि मावग्राफोरा एसे मावबाय थादों आङो भिडिअ खालामदों आरो एसे अलसिया नालाय मावनायाव ओंखायनो भिडिअ खालामनानै टाइम पास खालामबायलै हाग्रा होलायबायलै नै हाग्रा मस्त हाग्रा जाजोब्बाय जोंहा गिर्जा कम्पाउन्डआ हाग्रा दानदों नै ओरैबायदि सुगोनां जारमुनि हाग्रा आयौ हा टेस्टारथ' गैयालै सालदे जोंहा दायो साहा लोंखांबाय नै खामानि मावनानै दसे रेस्ट लाबाय जोबसिगोन जायगाया साफा जाहांदोंसैनो दिनै जोंहा दिनैनि खामानियाव बाहागो लाफैनाय सोद्रोमाफ्रा नै बिथांमोनानो बिथिं नायदो लोगोफोर जायगाखौ साफा नुजेनबायना हनै जायगाया बे थारमाने पुरा हाग्रा जाजोब्बायमोन आरो दायो साफा खालामबाय नै बिथिं माथो थांनोसैलाय ओइ गिटार दामनानै दंफां साहायाव बरिया टाइम पास खालामदों आरो दे थिग दङ